फैनायमोन नै ग्रीन मम' जाबाय मा होनना बुङो फार्मे स्काइ गार्डेनाव थारमाने पर्क सासे रल जाबाय सासे मम' जाबाय आरो मा मा अर्डार होदोंथाय मिथिलासै लोगोफोर नोंथांमोनाबो साहित्य सभायाव फैयोब्ला नैबे फार्मे स्काइ गार्डेनाव हाबनो बावगारनाङा मानो होनना बुङोब्ला जायफ्रा प्रपार उदालगुरि टाउननि नङा नैबे डिमाकुसि ओनसोलनि बा भेरगाव ओनसोलनि बा खैराबारि साइडनि नोंथांमोना मा होनना बुङो बेयाव सि फुड आरो मा होनना बुङो अक्ट'पास जानो गोसोबा जाफैनो हागोन आरो ना लोगोफोर माने जोंहा उदालगुरियाव दङ बे रेस्टुरेन्टआ हेलौ लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायदों लोगोफोर दिनैनि बे आंनि भिडिअआनो जागोन जोंहा बर' साहित्य सभानि जागोन दे 64थि बोसोरारि जे बड' साहित्य सभानि एनुवेल कनफारेन्स जोंहा बेयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव साब डिभिजन आरो भेरगाव साब डिभिजननिनो सिङाव थानाय डिमाकुसि हालामनि दैमु नगर नैबे गेवलां फोथाराव जोंहा नैबे बर' साहित्य सभाया खुंजादों आरो बिनिनो आङो माखासे नोंथांमोननो नुथाय दिन्थिलांगोन जोंहा दिनै नैथि सान जोंहा बियो जादों 9 जानुवारिनिफ्राय जोंहा 12 जानुवारिसिम जागोन दिनै 10 जानुवारि आङो बिनिनो नोंथांमोननो एसे भिडिअ दिन्थिलांगोन जोंहा मोनानि नुथायखौ माबायदि दाखालि बावैथ' आङो सिगांनि भिडिअआव नोंथांमोननो दिन्थिबाय जोंहा माखासे प्रग्राम बा हाबाफारि जायैनि सिगां फैनानै नोंथांमोननो दिन्थिदोंमोन आरो नोंथांमोना गोबां सापर्ट खालामदों आरो हेफाजाब होदों आरो थिग बिदिनो आं फोथायदों नोंथांमोना सापर्ट खालामगोन आरो जुदि नोंथांमोना जुदि फैनो गोसोब्ला जोंहा 11 आरो 12 जि जानो गोनां दंबावो बे हाबाफारिफोराव नोंथांमोना फैनानै बाहागो लाफैनो हागोन आरो ना लोगोफोर दे आङो दिन्थिलांनो नायलांबाय था आरोना नै बिथिं नै नुबाय दा जोंहा नैबे मेन गेटआ नैबे जाहैबाय बेनिफ्राय जायो दायो जोङो मोनाबिलि समाव फैबाय साननि समावथ' सम होनो हायासै मोनाबिलि समाव फैनानै बाहागो लाफैबाय एसे दिन्थिलांनो नाजानोसै आरो जोंहा नैबे मेन गेट मोनाव जाबायना मोजां नुवा जानो हागौ दे लोगोफोर ओरैबायदि रोहै बोहै बेनिफ्राय आरो जोङो दान्दिसे उनाव जोङो एक्जिबिसनथिं थांनो नाजागोन आरो जोंहा बिथिं मा मा दङ जोङो बेयाव थांनो नाजागोन आरो मा हाबाफारि जायो बेखौबो दिन्थिलांनो नाजागोन जोंहा दिल्ली गेटनि प्रग्रामाथ' जाबाय थादों जेरावनाखि दिल्ली गेट बादा दङ बेयाव जोंहा दिल्ली गेटनि हाबाफारिया जाबाय थादों आरोना दे लोगोफोर नायलांबाय था बिथिं जोंहा गोबां दैदेनगिरिफोरनि स्टेटआव नुदों बिथांमोनानो जाबाय जोंहा बर' साहित्य सभानि दैदेनगिरि मोनदों बिथांमोना नुदोंना नैबेयाव जायफोरा बर' साहित्य सभानि बिबान लानानै रुंसारि जालांबाय बिथांमोननि नैबेयाव स्टेटु बनायनानै बिथांमोनखौ मान बावदों आरोना नैबे खांख्राइखौ मा जाहोननि थाखाय बनायदों बेखौ मोजाङै मिथिया नैबे मोनसे सिनायथि आरोना बेयो गोनांथार दै जोंहा मा होनना बुङो 64थि बोसोरारि जथुम्मा बर' थुनलाइ आफादनि जि खांख्राइ बेयाव नोंथांमोना नुदोंमोन ना नै बिथिं बिराद गिदिर खांख्राइ बनायनानै दोनदों बिनि मोनसे मिनिं लानानै बेखौ बनायदों बेनिफ्राय आरो नोंथांमोना नै बेखौ फरायनानै लानो हागोन जायफोरा गोनो गोथो जानानै दङ बे खांख्राइनि सोमोन्दै नोंथांमोना नै बेखौ गुवारै फरायनानै नोंथांमोना बुजिनानै लानो हागोन आङो दिन्थिनो नाजागोन नै बेनिफ्राय नै बिथिं जोंहा 2 नम्बर बिदिनो जोंहा फारियै होनाय दङ नोंथांमोना फरायलांबानो जाबाय एसे मोनाव हरनि समाव लानाय नालाय एसे नोंथांमोना मा होनना बुङो मोदाननो हागौ दे भिडिअआ नोंथांमोना बेखौ गोरोन्थि बुजिनाङा जोंहा बे खांख्राइनि सोमोन्दै बेयाव माखासे बाथ्राफोरखौ गुवारै लिरफुंनानै होदों आरो दै फरायनानै बुजिनो नाजाबानो जाबाय एक्जिबिसनाव हाबनो थाखाय टिकेट लाबाय लोगोफोरनो 30 रां आं दाखालिनो बुंखादोंमोन ना नोंथांमोननि सिगाङाव एक्जिबिसनाव हाबोब्ला 30 रां लायो होननानै बेनिफ्राय नोंथांमोना आरो बेखौ बुजिदो आरो मानिलायदो आरो ना लोगोफोर जोंना नै फेमिलियानो
बिमा फिसा बिमा बियो फिसाफोर सानै ओमफ्राय आरो आं गांब्रै लाबाय थुदो हाबदोसै नै हमजागोनबो नङाबा नै गेजेराव साब्रै एगजिबिसन सिङाव हाबबोबाय दायो जोङो बेयाव मा दाखालिनो आङो नोंथांमोननो एक्सप्लर खालामखाबाय सानाव नाथाय दायो मोनाव माबायदि रोहै जादों बेखौ एसे दिन्थिलांनो नाजाबावनोसै आरोना दाखालि बावैथ' जोंहा दखानफोरा बेफोरबायदि सम्पुर्ण गासिबो फैयाखैमोन बेनिफ्राय आरो दाखालि बावै सानाव दाखालि सानाव दिन्थिदोंमोन ना नै बिदि आरो मोनावनि नुथाया नै बिदि आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंहा देग्लाय ओरैबायदि साहित्य सभायाव थारमाने सोलायनाया फैदों मोनसे जिथुनाखि गोजौआव जोंहा टेन्ट हाउसनि माबा होब्लाबो थारमाने नैबेयाव फिल्डखौ थारमाने फुरा आर'नाइनि बनायजोबदों आरोना आर'नाइनि महर होनानै बेरखांहोदों आरो समायनाहै जेथिं नाय बिथिंनो मानसि नुबायना मा नायगोन खांख्राइ जेथिं थां बिथिंनो मानसि नुगोन आरो नै नुबायना ओमफ्राय आरो दा नै पानिपुरि जालायनोसैनो आरो जाबाय गथ'फोर गेलेहोग्रा नै गोबां दङ गथ'फोर गेलेहोग्रा ओमफ्राय आरो नै बिदि गारियाव गाखोहोनाबो बेरायहोनो हागोन आरो ना गथ'फोरखौ नै बिदिनो बेनिफ्राय आरो नै बिथिंबो गेलेग्रा दङ गोबां दङ गेलेग्रा आं खाथिथिं थांनाय जायाखै अब्लाबो नोंथांमोननो गोजाननिफ्रायबाबो दिन्थिबाय आरोना जायफोरा गथ'फोर लाना फैयो गथ'फोरखौ रंजाहोनो थाखाय नैबेयाव नोंथांमोना रंजाहोनो हागोन आरो दे आङो नैबे बर'नि जि ट्रेडिसनेल न' आङो नैबेखौ नोंथांमोननो बावैसो साननैसो सिगां दिन्थिदोंमोन ओमफ्राय आङो दिनै नैबे जायगायाव सफैफिनबाय बेनिफ्राय आङो दायो मोनावनि नुथायखौ एसे नोंथांमोननो दिन्थिलांनो मानो होनना बुङोब्ला जोंनि जि उन्दै गथ'फोर नेक्स्ट जेनेरेसन आंनि गथ'फोरखौ दिन्थिनो होननानै आङो लानानै फैबाय आरोना बिथांमोना सिगाङाव दङ बिथांमोना थारमाने एसे नायना लाथोंसै आरोना आरो बड' साहित्य सभायाव बिथांमोना बेफोरबायदि नुफेराखैमोन आरो दिनै नायना लासिगोन आरोना बिथिं नायदो नै बर'नि मोनानि नुथायखौ एसे नोंथांमोननो दिन्थिबाय दाखालिथ' जेनेबा आङो सानाव दिन्थिदोंमोन ना लोगोफोर ओमफ्राय नै बिथिंनि बर' न'खराव गाहेन देनो बेटा मारि पाइसे ना पना घराव देनो मोनदों ना मोनाखै न'आव देनो मोनबाय
Wal deh naik nih wal namun lebih ke macam apa? Wal. Wal itu wal. Be gahen. Nih, Hangsi Raja. Dari Dau Katako. Ada. Hah? Oरैबायदि मानसि खाना नायदेरहैबोहै नुबाय दा लोगोफोर Open marketआव थांगासिनो आरो जोङो दायो लोगोफोर दे जाहैबाय open marketआव फैलायबाय लोगोफोर दायो एक्सिबिसननिफ्राय एसे नायनोसै मा मोनो मोना open market ओरैबायदि गिदिर जोङो माने open marketआव हाबबाय लोगोफोर माने open marketआव ओरैबायदि दुखुनांथाव नाथाय मानसिफोरखौनो नुवाखै रेस्टुरेन्टफोरालाय ओरैबायदि दङ फास्ट फुडनि जानायनि थाखाय खिन्थु खालि आरोना खिन्थु मा जागोन बेसेराफोरा एसे साननो गोनां जाबाय दिनै मानसिफोरानो गैया नै दुखुनांथावना एसे खनाथिं जाफैबायदां बिसोरनिया बेनिखायनो मानसि गैयादां मानसि गैथाराना बाबु दुखुनांथावनालै नायनानै नुनानै दुखु मोनदों आंबो एसे गोसोआव जायफ्रानोखि दखाननि होफैदों बिथांमोननि थाखाय बहुद खहा दङ आरोना मानसियानो गैया नै नुबाय दा जि जादों थारमाने एक्जिबिसनाव एसे मानसि जादों आरोना खिन्थु नैबेयाव अपेन मार्केटाव खिन्थु आं सोंखिनि मानसि नुवासै आरोना लोगोफोर दे लोगोफोर नै बे दा मानसिनि एसां भिर गैया आरो एसां रोहैबोहै नङा मानसिया दङ अब्लाबो गासिबो जे जागोन बेबो नङा जेसेबांखिनि रेस्टुरेन्ट दङ सब खालि नुजोबदों आरोना खालि गोजा सब खालि नुबायना गाबोन आरो सानदेआव मा जायोसै आरोना बिथांमोननि मार्केटआ नुबायना नै आङो फैयै अपेन मार्केटआव सफैबाय ओमफ्राय दायो मोनसे रेस्टुरेन्ट नागिरदोंमोन आं लोगोफोर एकदम बिराद गोजान नागिरहैबाय बेनिफ्राय आरो दा फैयै मोनफैबाय आरो नैबेयाव नै जोंहा जिथुनाखि उदालगुरिनि फार्मे पेलेस स्काई गार्डेन मा होनना बुङो फार्मे स्काई गार्डेन नैबे रेस्टुरेन्टआव सफैबाय दा बेयाव जानो हाबबाय आरो फेमिलि आरो गथ'फोरखौ लानानै बेनिफ्राय मा मोनजायो नायलांनोसै एसे दिन्थिलांनो नाजागोन दे लोगोफोर आरो जुदि नोंथांमोना नैबे फार्मे स्काई गार्डेनाव जुदि जानो गोसोबा नोंथांमोना अपेन मार्केटाव फैनो हागोन आरो साननै हाबाफारि दंबावो बे साननै हाबाफारियाव फैनानै नोंथांमोना बेयाव इन्जय लाफैनो हागोन आरोना जायफोरा डिमाकुसि हालामनि बा भेरगाव ओनसोलनि रायजो राजाफोर नोंथांमोना जायफ्रा उदालगुरियाव थांनो हाया नैबेयावनो नोंथांमोना टेस्ट खालामनो हागोन आरोना स्काई फार्मे स्काई गार्डेननि जानायखौ अक्ट'पास फेमास बेयाव बेनिफ्राय आरो सि फुडा फेमास आरोना दे लोगोफोर
दासो हाबबाय मानसि जासाबदों दे बेयाव एसे खिन्थु गुबुनाव आं एसेबां मानसि नुवाखै खिन्थु बेयाव एसे मानसि जासाबदों आरोना मा अर्डार होखो नायबाय थादों दे नों मा जागोन आं जेबो जाथ'ला ना कफि लोंसो सानदों जागोन हट चकलेटनो कफि मोन फैनाय मोननै ग्रिन मम' जाबाय मा होनना बुङो फार्मेस स्काइ गार्डेनाव थारमाने पर्कनिखौ येल' बनायदों बेनिफ्राय चिकेननिखौ ग्रिन बनायदों आरो गथ'फोरखौ जाहोबाय बिसोरखौनो गोजोन होनांगोन जोंथ' आरो मा जोंनिया कफि कापसे लोंबाय बेनो जाबाय सासे रल जाबाय सासे मम' जाबाय आरो मा अर्डार होदोंथाय मिथिलासै लोगोफोर नोंथांमोनाबो साहित्य सभायाव फैयोब्ला नैबे फार्मेस स्काइ गार्डेनाव हाबनो बावगारनाङा मानो होनना बुङोब्ला जायफ्रा प्रपार उदालगुरि टाउननि नङा नैबे डिमाकुसि ओनसोलनि बा भेरगाव ओनसोलनि बा खैराबारि साइडनि नोंथांमोना मा होनना बुङो बेयाव सि फुड आरो मा होनना बुङो अक्ट'पास जानो गोसोबा जाफैनो हागोन आरो ना लोगोफोर माने जोंहा उदालगुरियाव दङ बे रेस्टुरेन्टआ बेनिफ्राय बिथांमोनानो बेयाव साहित्य सभायाव होफैदों आरो ना दे लोगोफोर पेरि चिकेन विंस दोनै आंथ' मिथिला जाग्राल'सो बेनिफ्राय आरो बे मा जानायानो जानाय जानोसै लोगोफोरनि मा होनना बुङो फ्रेन्स फ्राइस मा होनना बुङो बेयो फिस फोरनि प्लेटआनो मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा प्लेट नामफोरखौथ' मिथिला मा नाममोन गथ'फ्रासो मिथिगौ जों जाग्राल'सो